तो हेलो गाइस वेलकम बैक अगेन आंनि मोनसे गोदान भिडिअ गासिबो बरायनाय जाफिनलायबाय दिनै माने साराव जानो थांनो ओंखारदों आरोना आङो मेथाइआ थांनाय नङा नों थांगोन जानो मेथाइआ थांनाय नङा आङो हारसिं थांगोन माने आमायानि मोन थांगोन आरोना ओमफ्राय माबा आबौनि साराव दं आरोना बेनि थाखायनो थांनाय जुनायाव जुनाया सिलिकागुरि होननाय जायगायाव आरोना आं गारिखौ नेगासिनो गारिखौ माला मोनगोन सानदों अट'जों थांगोन आरोना सिलिकागुरिसिम गंसे अट' थांनांगौबा 1.5 घन्टासोआवसो मोनहैगोन माने थांनो लुगैदोंमोन नोङो अट'आ मंगल सिनाया अट'आ फैयाखैनो दाबो सब थांगोनब्रा आमायानि मोना अट' गाखोगोन स्टेसनाव बासनानै थांनो मोजां जागोन गारि भारा थाङाबानो जायो गारि भारा थाङाबानो जायो गावनि पकेटनि बायनानै ना फ्रियाव थांनो माने बासनावबाबो थांगोन माने सल'खौ नै दा अट' गाखोनानै लाबाय आरोना ओमफ्राय नै जोंहा आनै मोना दोङो फुरा फेमिलि आरोना माला मोनहैगोन अट' दैखौ थांगासिनो माने आङो 1.5 घन्टासोआथ' लाखागोन दा आब'नि फिसाला इयो आसाम नालाय नै लोगोफोर बेनो आरोना जोङो मेम'रि बेखेवनायखौ मोनफिनदिया आरोना मोनफैस्लाबदिया जोंना लेट जाबाय आरो ओमफ्राय दा खम नागिरबाय बोरैसोलाय एक्टरफोरा जोंनिया मानसिफोरा माखै थाङो ओइ थिंजाय दं खोमा लामाया ओरैहाय नै लोगोफोर आबौआ बेनोमोन आरोना जोनोम जानाया जाहैबाय नै 1947 जेब्ला जोंना भारत आजाद जादोंमोन अब्लानो माने आबौआ जोनोम जादोंमोन आरोना थैनाया जाबाय 2022 फोर मोनफैग्रा मोनफैग्रा एकदमबारे ओंखामखौ जाना लाबाय आरोना आथिं जाबाय नै आसा जालाय खेबसे नायनै आया नोंथांमोनाथ' सानदों खोमा साराद' सोरनि साराद' होननानै ओमफ्राय साराद'आ जाहैबाय जोंहा आबैनि फंबायनि आरोना जोंहा आबौआनो जायो असे माने जोंहा आबैनि फंबाय जाहैबाय नालाय थिं असे जाहैखाबाय आरोना जोंहा आबैनि फंबायनि साराद' आरोना दिनै सिलिकागुरि होननाय जायगायाव आगोल जेब्ला आङो उन्दैमोन ना क्लास 3 मोन अब्ला आं बेहाय फार्स्ट टाइम फैदोंमोन आरोना दा बारा गोसोआव गैला जन्दिस जादोंमोन बे जन्दिस जानाय समाव माने आं फाहामनो फैदोंमोन आरोना बे थांनानैनो आंना जन्दिसा हामदों आरो बेनि थाखायनो बिराद इमसनेल आरोना बे जायगानि थाखाय आबैबो गैला इथिं ओमफ्राय दिनै आरो आबौबो दिनै आबौनि साराद' माने बिसोरनि आबैमोननि खानदानाव माने बिदा फंबायफोरा बांसिन थैजोब्बायानो आरोना बिराद दंमोन आगोलो 10 जन ना 11 जन गाहाम दंमोन आगोलनि मानसिफ्राथ' मिथिखायो दाना दानि बायदिथ' नङा नालाय आगोल बेलेगमोन बेनिखायनो एकदम 10 जन 11 जन गाहाम थायोमोन जाहैबाय मानोना गाजा ओइ माने ओइथिं मोनसे बरिया जायगा नुदों आरोना बे जायगाखौ नायनो फैदों माने आङो आगोलो ओइ दैमायाव बिराद दुगैयोमोन आरोना खिन्थु आगोलनिफोर बायदि गैयामोन माने नै सुइस गेट दंलाय माने दै लोगोफोर बे ओइ नैथिं बोहैलांगासिनो एसे दैमाया बारा गिदिर नङा आरोना बिदैयावनो आगोल जोङो एकदमबारे लंथं दुगैयोमोन आरोना आगोल आं जेब्ला उन्दैयाव फैदोंमोन ना बे समाव माने दुगैयोमोन आरो दैयाथ' दैज्लाङाव गिदिर जायोना जाया मिथिया दा खिन्थु बिराद फिसा आरोना रानजोब्बाय आरो दाबायदि मेसेङाव रानखायो नालाय ना दैया माने दिनैसो पुरा फेमिलिखौ नुदों आरोना आङो आरो बारा सिनायाबो माने ना एकदमबारे दिनै न'खरनि गासैबो फेमिलिया फैजोबदों माने एकदमबारे हिसाब गैया माने गासैबो न'खरनिनो गोजाखा आरोना इदिनो फैदो गासैबो सल'खौबो बरिं मोननानै दा बेसे गोरोबावनो आरोना ओंखाम जानो फैयाखै ओंखाम जानानै थांसै न'आव आरो सिलिकागुरिनि सिख्लाफ्रा साफा थारैनो मा नाम आगै नोंना बालुमति बसुमतारी बेसे क्लासाव फरायो पिअ मोजां फराय दे आगैया आंनि साबसक्राइबार आरोना ओमफ्राय आंनि भिडिअ नायो आगैया सल'फोरनि मोजांनोसै आरोना नारजिबो होदों ओमफ्राय बेदरा मोनफैथ'वाखै माने आंथ' बेदर जाया नालाय नासो जागोन आं बिराद गोबावनि उनाव बिदि हाबा खारियाव सबाइजों जानो मोनदों आरोना बिराद गोबाव जाबाय आरोना इसोर सानैया जानाया 1 घन्टा बारबाय इयो नै आइनि बिनानाव इ मादै इबो आइनि बिनानाव इबो मादै आरोना
आवगोल हाबा जायैनि सिगाङाव जाहा न'आव फैबाय थायोमोन इयो ओमफ्राय दा हाबा जाखांनायनिफ्राय फैला माने इयो बिराद जागासिनो थानो दहायनिफ्राय लोमबावदोसोनि लालसो लोमबावदो माने नै देग्लाय जाबाय दे बयबो जाबाय नाखौ देखायफिन जालाय खेबसे सोजोबखालाय खेबसेनो खुगायाव नोंलाय सनै लोगोफोर दा न' मोनफैबाय आरोना जों फैबाय ओमफ्राय जों भिडिअखौ बारा गोलाव खालामनाय जादिया आरोना मानो होनबाथाय एसे लाजिनाय मोनो मानोना एफा मानसि दं नालाय बेनिखायनो इमान मानसिनि गेजेराव आं भिडिअ खालामफेरा नालाय एसे लाजिनाय मोनो नालाय बारा गोलाव खालामजाया माने भिडिअखौ जन्थाखौ फुना लाबाय दानाबा न'सिम फांसे मैथा दोननाय खोथाय स' लोगोफोर न'आव मोनफैबाय नालाय दा आरो बन सिनलायनांसिगोन आरोना बेयो थिनगासिनो आरोना हालांसिनो थिनला ओंखाम संनो बन गैया ओंखायनो सिननो थिनदां इखो नै इखौ मैया सिनखावखाबाय आरोना आं दा ओरै इदिनो गोलावनो सिनखादों माने इखौ दा इनिफ्राय लानानै ओरै गोलावनो सिननो ओंखारदों माने इखौ थबस्र' दानस'वाखै आरोना सिनजोबखांनानैसो थबस्र' दानस'नो सानदों आरोना नायनोसै सिननो हायाबाथ' थबस्र' दानस'नांगोन आरो नै रयाबो खामानि गैया आरोना थुमफ्राफ्रा थारमाने एखे आंनि बायदि ओमफ्राय नै आंना बिबोनां नालाय आजोनाय जादो इयो ओमफ्राय नोङो हाथायाव थांना मा लाबोखो दिनै जेबो लाबोआखै मा होनदों नोङो मोननैबो जोंखायो बै गिदिरसिनाव हो गिदिरसिनाव मिस्टां बन नालाय ना लोगोफोर मिस्टां बनफोरा माने सिननो थाखाय बिराद मोजां जायो आरोना गुरै जायो आरोना ख्ला ख्ला सिनजाखायो माने आरो गोथांबाबो जोङो जायो माने दै मिस्टां बना रानलायनाङानो आरो गेजेराव सिननानै गेजेराव हायाबाथाय जिं जिंबो सिनबावनांगौ आरो न'हाय माबोरै गावो ओइ खिन्थिफै इमान गुरैनो गावलांखायो आरोना मिस्टाङा एसेल' सिननांगौ माने एसे सिनबानो थुब्ला थुब्ला गावो सिननो हादो जानो हायाबा बडि नायब्रा नै खिन्थिफै बडिखौ खिन्थिफै नै बडि लोरबो लोरबो सोमावनानै खावनो थांगोन आं नोंखौ फिसा जायोना इमान गिदिर गिदिर सिनदों गिदिर जाहैबाय ओमफ्राय नै आं बैग्रिफोरा दे आयौ माथो सिलेखा फिथाइबो दं नालाय नै बरफोरखौ सिनखांबाय आरोना फुरा फिसा फिसानो सिनना लाजोब्बाय ओमफ्राय मादाराबो माने न'आव गैया आरोना मादारा ना गुरनो थांदो नावकाटा होननाय जायगायाव ना गुरनो थांदों आरोना बिसोरो अट' लानानै थांदों आरोना बिराद मानसि दा मोनफैयाखै बिसोरो न'खय आपेल जानोबा दौना हर दे दौना उद्रा दौवो खिबु सुग्रा खायदो दिनैसिम मादारनि ना गुरनाय मोनजाफेराखै आरोना दिनै नायनोसै ना मोनबोयो ना मोनबा मेंबायबो सिननानै मादारनि ना गुरनाय ओमफ्राय बिथिं आरो हांसो बेदरबो दं आरोना नै बे हांसो खर' आथिं गांखं ना ओमफ्राय बेदरालाय बेदर मोजांबो दं होनदोंमोन ना मादारनि न'बो दंफैयो आरोना साननै जाबाय दिनैजों इसिल' खानायानो इसेल' नङाबा मायाव मोनो ना आंसो मिथिदो गुरफेरा नोंलाय माला ना गुरफेरनाय मोनजाफेराखैमोन नामा आं गुरनायखौ नै नै बेबो गोथां नै बेनि इलाय मासेयालाय गोरिया गोरियाबो गोथां गोरिखौ सिंगिया गावथारोना गोरिखौ सिंगिया गावथारो सिंखावरिबो मोनदों सिंगिया गोरिखौ गावथारो गोथाव जासिगोन माने सिंखावरिया मेरला मोनहाय गोथाव मोनथारो नाफोरानो इमान फिसा फिसा दा लानो हागोन नाखौनो बारा मोनाखै ना बेंसि होननायखौ फाल्थु जेरै गोसो एरै लिरलाबायना होदाखौ इसोरो हिसाब गैया आबौनासो 1947 ओमफ्राय आबैनासो 1949 बिब'आसो फिसासिन जाबाय माने बैसोआ 2 बोसोर आबैयासो गोदो इसोरनि होनायानो जायाखै आख'